बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। चिरांनि बिजनियाव सासे सुबुंनि गोथै सह मोन्दों। चिरां जिल्लानि बिजनी बिष्णुपुर सिका दैसायाव सासे सुबुंनि गोथै सह मोन्दों। गोथै सहखौ अग्रं गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै बिजनी बिष्णुपुर ओनसोलाव समखिखां सोमजिहोदों। मख'नो गोनांदि पानबारि थानानि पुलिसफोरा खौरां मोननाय लोगो लोगोनो जाथायसालियाव नुजाथिहैनानै गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय काजलगावसिम लाङो। नैथियाव दङ फावखुंग्रि जेनिफार दैमारिया भाइरेल फट'नि सायाव क्लेरिफिकेसन। ससियेल मिडियायाव दासान्दि बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि जेनिफार दैमारिनि मुं लानानै माखासे आब्रुथि गैयै फट' भाइरेल खालामगासिनो। बिनि सायाव फावखुंग्रिया फेसबुक पस्टनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। जेनिफारा पस्टनि गेजेरजों बुङो दि बे फट'खौ दासिमबो शेयार खालामबाय थायोबा आं एफआइआर होफिननाय जागोन होनना। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव बे फट'खौ जेनिफार दैमारिनि होननानै गोबां भाइरेल जादोंमोन। बिथां फावखुंग्रिया बिनि सायाव 2019 मायथाइयावनो गावनि नङा होननानै क्लियार खालामदोंमोन। नाथाय बे साननैसो फिन बे एखे फट'आनो भाइरेल जाफिनदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला बे फट'आ बाहेरावबो थांबाय, जेरै गार' हिल्स, त्रिपुरा आरो गोबां गुबुन गुबुन मानसिफोरनिसिम। शेयार खालामनायखौ बन्द खालामाबा एफआइआर होनाय जागोन होनना फावखुंग्रिया फोरमायदों। थामथियाव दङ चिराङाव मोननाय हेन्ड ग्रेनेडआ नंखाय। मैया 1:30 समाव चिरां जिल्लानि काजलगावनिफ्राय बेंटल थांग्रा लामा सेरनि जिल्ला नायबिजिरसालि कर्टनि लांगोनायाव हेन्ड ग्रेनेड दं होननानै खौरां मोननायखौ पुलिसआ रोखा खालामबाय। बे जाथायनि सायाव चिरां पुलिसआ फुंनि समाव खननैसो आनजाद नायनायाव रोखा खालामनो हायाखैमोन। नाथाय बेखौ रोखा खालामनो हायैनि थाखाय चिरां पुलिसआ गुवाहाटीनिफ्राय बमा जोदोब होग्रा हानजा लिंहरनानै नायबिजिरहोनाय जायो। बे सन्देह खालामनाय ग्रेनेडखौ चिरां पुलिस रिजार्भ फोथाराव लांनानै नायबिजिरहोयो। नायबिजिरनायनि उनाव नंखाय होननानै रोखा खालामनानै होदों चिरां पुलिसनो। चिरां पुलिसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि बे सन्देह खालामनाय ग्रेनेडआ नंखायसो। बेयाव जेबो बेरफ्रुग्रा बेसाद मोननाय जायाखै। बेवहाय खालि प्लास्टिक आरो प्लास्टिकनि सिङाव माखासे हा सोना खाथबना दोननायसो मोननो हादों। ब्रैथियाव दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गावनि बियाबखौ नायगिदिंहैदों। दैज्लां सफैनाय लोगो लोगोनो दैबानानि जेंनाया आसामाव नुजाथियो। मैया बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 22 नं कक्लाबारि बियाबाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गावनि बियाबनि सिङाव थानाय दिकजिरि आरो आंग्लि सिङा दैमानि हा खुरखानायखौ नायगिदिंहैदों। नायगिदिंहैनानै बिथाङा फोरमायो दि बे हा खुरखानायनि थाखाय बिटिआर सरकारा राहा लागोन होनना फोरमायो। बाथियाव दङ क'क्राझार जिल्लानि सिमुलटापुआव गासै 55 पेकेट गान्जाजों लोगोसे सानै हमदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि आसाम आरो सोनाब बेंगल सिमनानि श्रीरामपुराव 31 नं राजा लामायाव मोनसे स्रोद सोलोंनि गेजेरजों सिमुलटापु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गंसे AL01 N4149 नंनि गंसे ट्राकखौ सिग्रोमनाय जादोंमोन आरो बे मटराव गासै 55 पेकेट गान्जा हमनो मोनो। बिनि लिरथाया गासै 572.8 ग्राम होननानै मिथिनो मोन्दों। मटरजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो मोन्दों। हमजानाय सानैखौ 39 बोसोर बैसोनि मक्कलेश उद्दीन लास्कार आरो 21 बोसोर बैसोनि राहुल आमिन तालुकदार होनना सिनायथिनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बेफोर गान्जाखौ सोनाब बेंगल फारसे लांगासिनो दंमोन होननानै। दथियाव दङ जारबारि हालामनि लोंग्रा दैखरनि दैया रानलांनायखौ एमएलए लरेन्स इस्लारिया सुलाद लाहैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारबारि हालामनि गुबुन गुबुन गामिफोरनि लोंग्रा दैखरनि दैया सोमोनांथावै रानलांनायखौ नुनो मोन्दों। मैया बे बाथ्राखौ मिथिनाय लोगो लोगोनो 31 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया ओनसोलाव दावबायहैनानै थासारिनि सुलु लाहैदों। बिथाङा जारबारि ओनसोलनिनो गोजाम औगुरि, खासिबारि आरो आदिबासि गामिनि लोंग्रा दैनि जेंनाखौ लानानै गामियारिफोरजों सावरायना लोंग्रा दैनि जेंनाखौ थाबैनो सुफुंगोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि लरेन्स इस्लारि बिथाङा गाबोननि गेजेरावनो दै बिफानारिफोरा जारबारि ओनसोलाव दावबायगोन आरो दैखर खुरनाय एबा जावनायनि राहाखौ लागोन होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।